2, 3. 1, 2, 3. लोगोफोरजों दा माने अरांनिफ्राय थांगासिनो दङ ढेकियाजुलियाव माने पार्टी अन द रोड साइड जेडीएक्सआ माने बाइक गोदान लानो नागिरदों आरोना बाइक राइडारसो जानोसैनो बेबो ब्लगार जेडीएक्सआ बेनिखायनो बाइक गोदान लानो नागिरदों बियो एसपाल्ट ना एक्सपाल्ट आंबो बारा मोजां मिथिलाय लाङा बेखौ लागोन जादों आरोना बियो बाइक गोदान दा बिनिनो जों थांगासिनो दं लोगोफोर दायो जोङो माने बाइक दखानाव फैबाय आरोना बाइकखौ लानानै थांसै माने डिलारनिफ्राय ओमफ्राय बाइकआथ' माने नै बाइकआ हिनजाव गोदान बायदि जानानै दं आरोना बाजै दिबिकाया एकदम खुसियानो लाजाया दिनैबा बिराद देरना फैखादोंना मेकआप बिराद माने बेसेबां दाफ'ना फैदोंथाय मिथिला नंगौ मा ओंख्रि जाबोनाय ओंख्रिया अमा बेदर ओमफ्राय आलु टमेट' लाइ मैद्रु ओमफ्राय मिथिला गैला दिनैथ' बिराद गोथाव जाखागोन जोंनो आंथ' दिनै मोनजाफेरै बुस्थु जागोन बेदरखौ आरोना मोनजाफेरै जिखुनु ओमफ्राय नायनो हागोन नोंथांमोना बाइक लांनोबा बेहाय फैनो हागोन आरोना जायगाखौ मिथिया आङो जोंना ढेकियाजुलि आरो नै फंबाय नकुलबो मोनफैदों प्र राइडार दिनै बाजै दिबिकाया फिसाला लांसिगोन फिसाला लांसिगोन दिनै नै जोंना मालिकआ मारै मोनदों दिनै फिसाला गोदान मोननानै खेबना मा नाम दोनगोन फिसालाखौ बेखौ नामखौ आं मेनसन नोंसो दिनना नोंसो दोनगोन दे आङो नै बिथिं मेनेजार न मेनेजार ইয়াত কি চলি আছে এতিয়া ইঞ্চুৰেঞ্চ কিমান বছৰৰ আছে এইটো আচ্ছা माने मोनसिगोनानो आरोना गुरलाबा नै गुरलाबा होजोब्बाय आदसा फिसाला लांनायावबो फैसा होनानै लांलायनांगौ नै लोगोफोर बाजैया खुसियानो लाजाला दिनैथ' आङो गडसो जागोन गड मेरला दंखायोना न'आव जों खनसे 500 थाखानि बायनानै दोननाया बावबाय खासिया बेखौसो लोगोफोर दायो जोङो आनबक्सिं खालामसिगोन आरोना बाजै दिबिका ब्रह्मनि फिसालाखौ ओमफ्राय जोंहा नै मेस सफैबाय फिसाला मोजांना खबरा जोबोद मोजांब्रा ओमफ्राय बिराद गोबाव जाबायमोन जों लोगो मोनलाया दिनैसो लोगो मोनलायलायबाय आरोना थांनायबो जाया मास मोनसे जाबाय दाखालि आं लिंहरदोंमोन बेखौ क'क्राझारावसो दंमोन मानसिया नायनासै आलासियानो मागोआव आं मागोआव उदालगुरि थांखागोन आरो जासिनायखौ नुनो मोनसिगोन नोंथांमोना अमा होनानै जागोन जोङो ना आं हांगोन खिन्थु आं अमा मोनजाला जाला नामा अमा जाला ब्रयलार जाला गारजोब्बाय नों मा जायो जिखुनु जाया हांनानै जागोन आरोना जों दाउ लकेल जानोसै नायलांबाय थादो नोंथांमोना लोगोफोर ओमफ्राय नै पिंकु ब्लग पिंटू दे ब्लग नोंथांमोना सार्च खालामबानो जाबाय आरो नैबे जोंना प्र'आ माने बिराद मोजां गेमार आरोना गेमिंग चैनल दं बिनिया मेरे को समझ में नहीं आ रहा है ओके बोलो भाषा लेकिन मैं बोड़ो के साथ ही रहा हूँ ओके बहुत अच्छे मेरे दोस्त हैं बोड़ो लोग तो मतलब फिर भी मैं सीख नहीं पाया बस फुलुम भाई जानता हूँ अंगनांग को मुझे मुनाएंगे ये सब जानता हूँ कि 2-3 सब माने सोलोंगासिनो दं आरोना बिथाङा बिराद मोजां माने गेमिंग चैनल दं बिनिया लेकिन चैनल का नाम पूरा बता दीजिए मेरा चैनल का नाम गेमिंग का है गेमर रोस्टर ओके उसके बाद एक सोनू ब्लॉग है जिसमें मैं ब्लॉग वगैरह अपलोड करता हूँ तो भाई मुझसे मिला काफी अच्छा लगा इससे मैंने थोड़ी बहुत नोंना केमेराया दामिथारलै चलो अभी
अनबॉक्सिंग करते हैं दायो जोङो आनबक्सिं खालामसिगोन जों नङा बाजै दिबिकायासो नै आशीर्वाद फिसाला नैबेहाय फिसाला दङ आरो ना माने एकदम थाबायनो रोंखानायसो फिसालाया बिसिना दे अच्छा अच्छा थांदो थांदो फिफा थांदो ये बिमाया रेडि खा बिमाया रेडिखा नै तो गाइस Gwdan से खाना बनाना है एक्सट्रैक्ट यस ओके एक्सट्रैक्ट यस मिनी ब्लॉग ओके so guys dayo ang dadami handle samgaisino handle dito tuh mulai deh saya saudara 2 3 so guys ini dia bike Asanti wow naik dan mana bike ni looks ko bike seksi kan cero lagi mar seksi ka dhamaka ne baba ni Gibi ana arona kan ngem saya jeng deh nama apa nunggu arona ni baca ya फिसालाखौ माने गामसा गानहोबाय आरो ना गामसा आर'नाइ मादि मोनखो फिफा जानानै दिनै बरिया arona kan bayangnya आदसा ZX नै बाइक गोदान मालाय इउटुबनि फैसाजों ना सानै ब्लगार वाव पार्टी on the road side लागाव थांदो मोनहैया मानसिया जादा वो हाइट जादा है ना हाइट जादा है बाइक का लोगोफोरा आं माने दा ZX नि बाइकखौ सालायसिगोन आरो ना नै गोदानसो नै आं सालायबोखाबाय दिकाजुलिनिफ्रायनो गावाथ' बिराद अनसि सालायदों र' बेसेबां गोसा खारो नायनां टप स्पिड ओइ उनाव गाखोग्रा मोजाङै नै 61 गाहाम थांदों माथो नै लोगोफोर नायनि र' बेसेबां गोसा खारो बेला बारस'लाबायो लामा 100सिमल'सो सालायनो हादों माने लामा फ्रि मोनबा नायनो हागौमोन आरोना टप स्पिडखौ आजाव टप स्पिड नायनि र' लोगोफोर टप स्पिडखौ नायनि लोगोफोर बेसेबां खारो बाब साजोबनो हाया माथो लामाया बारा सिदा नङाना गयद्रा गयद्रि लामा सिदा मोनबा नायजोबनो हागौमोन आरोना स्पिडखौ बेसेबां दङ गियारखौ खमायलाय बारायलाय खालामनांबाय थायोना बेहाय एबारैहाय नायनोसै र' एसे 91 92 95 97 99 100 100 103 105 106 106 105 107 108 110 111 112 113 113 113 लासै सिखारलांगौमोन इयो
खोनायाखै लासैसो खारलांगौमोन दां लासै खारनांगौमोन 113 लासैसो खारलांगौमोन दां माबासो थांगोन बे दायो गोदानाव 20-25 गोजांलायबाय बेसेबांमोन 113 ना 15 13 भिडिअ नायबा नुगोन जेनिस दारिया नुनानै एक्साइट लागोन साफाजोब्बाय नायदोंब्रा बेसेबां खारो ओइ इनेसजों हायालै आंनि इनेसजों हायालै जेनिक्सनि बाइकआ ओरैसै टेस्ट ड्राइभ नायबाय लोगोफोर जोङो खामनाय मोनामलायसिगोन दा र' माने कालारफोरा माने माबा जाजोबा नालाय सलाय गोदानाव खामनाय मोनोमोनथ' ना खामनाय मोनामो गोदानाव कालारफोर गोसाखौनो सालायाखै नामालै इसेलाय बिसोरो सालायाखैब्रा ओइ सासेया सालायदों नुकुला प्र' राइडारा र' बियो माथो बिनिया 30 थाङो होनलायलायदो बियो नुकुला राजौ नै बिदि गाबबासो माबा बायदि बिदि गाबबासो सुपार बाइक बायदि खोनायो सुपार बाइक सुपार बाइकआ होनो नुवाखै नोङो माने हाल खालामनाङा आं दाउन दङ नुवाखै होनदां ओइयाव सिदायाव लामा सिदायाव रेस नांनो नागिरदों आरो ना माबाजों नुकुलजों आंजों ओइ लामा सिदायाव ओइ लामा सिदायाव सिदायाव एसे आं बुंगोन आरो ना फैबाय था लासै फैबाय था ओरैनोब्रा सिदायाव जेबो जायाना गोसाल' सालायगोन ना जोंलाय दायो रेसनखौ कमप्लिट खालामगोन ना साला टक्कर देने वाले हायाबो खारगोन आङो नङा हायाबो खारथारगोन बायदि खालामगोन ना सानैबो भिडिअ चेलेन्ज जायोना बारा गोजान नङाब्रा बैसिमल' अपना जान के आ रही है अपना जान के आ रही है ना 1 2 3 होनदों नोङो आंसो थांनाय इयो हागोन ना हायाथाय जोंजों फरायदारसो माथो नङा हाया बे आंजों हाया खारहोबावोसो बिगुरा माने लोगोफोर जोङो दायो रेसिं नांनो नागिरदों आरो ना ओरैनो आरो टेस्ट ड्राइभ ओरैनो बारा गोजान नङा 2 किल'मिटार आरो 2 किल'मिटार 3 किल'मिटारसबो जाफ्रामनो हागौ र' मायाव दं जोंना मायाव दं दे निउट्रलाव दा निउट्रल एक गियार दा दे एक गियार ना निउट्रल आङो एक गियाराव होना लाखाबाय नै निउट्रल ओमफ्राय एक गियार दे एक गियार होबाय दे आङो रेडि नों 1 2 3 बुं 1 2 3 र' दे एबार बुं 1 2 3 दा
रेसालाय रेस kok. गोजानावबा हाया गोजानावबा हालामोन रा इयो बाइकआ पिकआप गैथ'आ पिकआप गैया नामा पिकआप गैया होनांबाय माला साखावजोबनायबो थाङाखै बाखै आरपिएफ गाबलायनायखौ बे सोनानै थादों पिकआप गैया मिथिबाय आं लोगोफोर रेस्ट नांदोंमोन आरोना जोङो बाइकआ गोदान ना दिनैसो नङा आंनिया गारि बेयो गोदान ना गोदान माने बुस्थुआ माने सार्भिसिं खालामाखैना नोंना माने पिकआपआ बांसिन दंसिनो आरो दायो माने नायनायबाय आरोना जोङो पिकआपखौ दे माने देरहाबाय आरोना नुकुला चकलेट जानोसै दा 204p ओमफ्राय आंनिया जाबाय एक्सपार्ट 200t थेवब्लाबो माबामोन ना माने निउ ना बियो टेस्ट टाइप नायदोंमोन आरोना पिकआपआ बांसिन दं आरो दायो माने गोदानाव आरोना बेना बांसिन दं पिकआपआ थ' बाइक गोदानखौ सालाय सालाय दायो माजबाद मोनफैफिनबाय माने बेहाय ट्रेन फैदों आरोना बेनिखायनो नै माबा होथेलायबाय फाग्लासो जेडेक्सनि बाइक ट्रेन फैसिगोन ओंखायनो होथेलायबाय ट्रेन फैसिगोन ना थांखांबाय ट्रेनालाय फैगोनसैब्रा